जय हिन्द, जय बर' हारिनि मोजां मोननाय लाभ जेथिंबो लाभ मोजां मोननाय मोजां मोननाय मोजां मोननाय मोजां मोननाय लाभ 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 जेथिंबो लाभ माने मोजां मोननाय मोजां मोननाय मोजां मोननाय ओइ मा कल लनाय थाखो हा मा कल लनाय थाखो बे भिडिअनि गाहायाव थानाय साबस्क्राइब नामा गोजा लिरनाया बेखौ मोनसे थुना होदोब्रा थुना हो आरो बे ओरैना ओरै सावगारि दं बेयावबो थुनानै नङा होमबा भिडिअखौ नायबाय थाबाल' जाया नङा बेफोरबायदि खामानिखौबो सम सम मावनांगौ अब्लासो जों एसे गाहाम गाहाम स' गाइस दा फैदो बाथ्रायाव मोजां मोननाय मोनसे ओरैबायदि जिराददि माने बे मोजां मोननायनि थाखायनो दिनै जों माने सेंग्रा सिख्लाफ्रा लोगोसे बोराय बुरैफ्राबो दानिया बोराय बुरैफ्राबो मोजां मोनलाय नङा हौवा थाखानाय हिन्जाव थाखानायफोरानो गुबुन सेंग्रा सिख्ला बा हाबा जाखानायफोरजों गोसोलायबावोसो मा बुंनो आरो बे मोजां मोननायनि थाखायनो दिनै जों माने गासैबो सोरबा दुखुआव दं सोरबा गाबनांदों सोरबा मिनिदों सोरबा गावजों गाव नांलायदों खमलायदों सम सम दुखु सम सम रागा बोराबनाय एना एनि सोरबा सोरजोंबा नांलायदों सोरबा सोरजोंबा बुलायदों सोरबा गावबा गाव माने लाना खारदो दोनखारदो लाखिदो नङा होमबा सोरबा माने मा होनगोन बेखौ गावजों गाव बुथारलायदों सोरबा माने मोनलायिनि थैदों जिउ गारदों नङा होमबा जागासिनो मा बुंनो आरो सम सम दुखु नाङो सम सम गाहामबो नाङो नङा होमबा एखेबारे मा बुंनो आरो जोबोद दुखुनि बाथ्रा नाथाय मोजां मोनमानोखि बिदि जानांगौ बे नङा होमबा मोजां मोन खिन्थु ट्रु लाभ नङा माने आं नोंखौ मोनाबा थैगोन बे नङा आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा बे नङा होमबा गोसो एख' नङा बेखौ गारलाय बेखौ लालाय एखे गोसो बेलाय बेसे बिन्दास इन्जय इन लाइफ माने जिउआव रंजा खुसि जा गोसो गार लालायगार एख' नङा टेनसन लानायफोरखौ टेनसन लानाङा गोबां सेंग्रा सिख्ला दं गोबां रावनिबो थाखाय रावखौबो राजों रावजोंबो बुलायना रावजोंबो नांलायना नङा होमबा गोसो गाबोन सुना गारलायगोन एख' नङा गोदान लालाय बिथांलायगोन गोदान फैलायगोन एख' नङा जायखिजाया उनावथ' सासे नङा सासे मोनखागोन नङा होमबा लाब गैया भाइफोर लाब गैया मोजां मोननायखौ लानानै बिदि टेनसन दुखु जानाय जेबो लाब गैया रावखौबो माने ट्रु लाभ खालामनांला दानि जुगाव ट्रु लाभ खालामनानै माने थार मोजां मोननानै सोर साबैसे मोनलायदो गैया मोनलायाखै दं साइसआनो मोनलायनाय नङा होमबा गैया नङा दोङो खिन्थु बांसिनानो थार मोजां मोनबाबो मोनलाया सानसे नङा सानसे ब्रेकआप जाखायो खिन्थु ब्रेकआप जानायनि उनाव मा जायो दुखु टेनसन लोंगोन जागोन सोबगोन मा बुङो आरो नङा होमबा बेखायनो सानै साथाम साब्रै साबा गोसोनानै लानांगौ सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो गोबां गोसो लानांगौ सासेल' लानाङा सानै साथाम साब्रै साबा गोसो जायो ला जिउआव इन्जय खालाम लाइफआव इन्जय माने रंजानायासो देरसिन नों जिउआव थांना थानानै जेबो रंजानो रोङाबा दुखुल' थाबाय थायोबा टेनसनाव थाबाय थायोबा जेबो लाब गैया थैनायानो साबसिन लाब गैया रंजा इन्जय खालाम गोसोनायालाय मा मोजां मोननायालाय मा गाबोन समनो सासे फैलायगोन बे थांलायगोन बे फैलायगोन नङा होमबा बेखायनो रावबो रावनिबो थाखाय गाबनाङा दुखु जानाङा हायोबा मालायखौ सोरखौबाफोर दुखु नुयोबा रंजाहो नङा होमबा एखेबारे इन्जय माने रंजा गोसोनाय दानिया माने मोजां मोननायखौ लानानैसो बिराद टेनसन जायो मानसिया नङा होमबा एखेबारे सोरबा बुलायगोनबो सोरबा नांलायगोनबो बेले बेजे गावजों गाव ओरै लोगोफोर सेंग्रा सिख्लानि आंखाल गैया गोबां दं गोबां हिन्जावनि हौवानि आंखाल गैया लागार जेबो नङा टेनसन लानाङा ट्रु लाभ नङा होमबा एखेबारे सासेखौनो एकदम मोजां मोनबाय थानाङा सानै साथाम साब्रै साबा गोसो नांगौ लाइफआव खमैबो 10-20 जनसो गारनो गोसो सेंग्रा बा सिख्ला गोसोलाय जेबो टेनसन गैया मोजां मोनदों आंहाबो दं साब्रै साबासो गैया नङा दं आंनियाबो गोबां टेनसन लाया गारबा थाबाय नङा होमबा हिन्जावलाय मा हौवालाय मा नङाबा आरो सासेखौ जुदि मोजां गोसोयोबा थार मोजां मोनोबा मालाबा गावसारलायोबा जिउआव जानांगोन दुखु दाहा बेनि अनगा जेबो राहा गैया बेखायनो रावखौबो ट्रु लाभ खालामखाया थार मोजां मोनखाया लास्टआव थाङै थुङै लास्टआव जायखौ मोनो बेखौनो लानोसै नङा होमबा मा बुंनो आरो माथा गरम क्या है कहाँ से आते हैं कहाँ से
मोजां मोननाय लाभ सानै साथाम मोजां मोन सासे गारबा सासे गोदान सासे गारबा सासे गोदान सासे थांबा सासे फैबा नङा होमबा सासे थांबा रावबो बिबायदि जानाङा गोसो थु एख' नङा दुखु जानाङा दानिया बहुद नुयो बहुद सेंग्रा सिख्ला नुयो दानिया माने ब्रेकआप जाखांनायनि उनाव दुखु सोरबा लोंगोन सोरबा सोबगोन सोरबा जागोन सिख्लाफोराबो बेनो सोरबा सुइसाइड जागोन थैगोन फायसिनांगोन बबेबा मुलि लोंगोन आरो सोरनिबा मा बुंनो दे माने हाबा जाखांदों बोराय बुरैफ्रा खारस'नो लांस'नो दानिया मालायनि हौवादो मालाय हौवाबो मालाय हिनजावदो सोरबा सोरनि हिनजावखौ सोरबा सोरनि हौवाया लाना खारगोन सोरनिबा हिनजाव सोरबा हौवादो खारगोन सोरनिबा हिनजाव सोरबा सेंग्राजों खारगोन सोरबा सेंग्रा सोरबा हिनजावखौ लाना खारगोन मा बुंनो नांलाय खमलाय बुलायला बुलायलि है मा जागोनथाय रागा जोंफ्रा रागा मा जाजोबखो बे जुगाव टेनसन लानाङा सेंग्रा सिख्ला बहुद नुबाय दानिया दे गारलायबानो कि दुखु टेनसन लोंनाय सोबनि आंनि लोगोफ्रा बहुद दङ माने वाट्सएप स्टेटासफोराव बे हिनजावनि टेनसन सोरबा हौवानि टेनसन सोरबा सिंगोला पस्ट होगोन बे हिनजावनि आंखाल नामा हौवानि आंखाल नामा गोसो थु सोब ट्राइ खालाम बिखौ मोनाबा बिखौ मोनाबा बिखौ गोसो टेनसन लाना माने गोबां दं गोबां नङा होमबा दिनै बारा बुंथ'ला बेखिनियानो बुंनानै फोजोबनो सानबाय माने जिउआव माने बे जों दा थांना थासान्दियाव जेबो दुखु जानाङा टेनसन लानाङा मोनजादोलागे मोनजा थेवबो रंजा थेवबो खुसि जा जेबो टेनसन लानाङा खिन्थु दानिया माने बांसिनानो मोजां मोननायखौ लानानै माने गोसो थोनायखौ लानानैसो टेनसन जायो नालाय बेखायनो आं ससे बाहाय भिडिअ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंबा बाहाय साबस्क्राइब खालामना होदो नङा होमबा आरो गाहाम नांदोंबा ओरैना ओरै बेबायदि सावगारियाव थुनानै होदो आं एसेयावनो दोनथ'नोसै रंजा जिउआव रंजा रावबो दुखु जानाङा रावबो टेनसन लानाङा रावबो रावजोंबो बुलायनाङा रावबो रावजोंबो नांलायनाङा रावबो रावजोंबो एना एनि जानाङा जों गासैबो मानसिसो मानसि हिसाबै जोङो गासैबो रंजा खुसियै गासैबो जयै थांना थानांगौ नङा होमबा मोजां मोन गोसो थो गोसोनाबो गाज्रि खामानि नङा गोसो थोखानांगौ थांना थासान्दियावलाय आरो बाय इन्जय खालामनांगौ इन्जय रंजानांगौ जय हिन्द